दायनिगिरिया फासि जानांगौ। दायनिगिरिया फासि जानांगौ। दायनिगिरिया फासि। नोंथांमोननि बे धरनाया जुदि जेबो गनायजाथाव बा भेलुलेस जायोब्ला, गाबोन बिथांखौ जिबायदि साजा होनो हास्थायदों, नोंथांमोनखौ जुदि दायनिगिरिखौ जुदि साजा होआबा मा इनिसियेटिभ लागोन, माबायदि राहा लागोन आइजो माहारि हिसाबै नोंथांमोना? गाबोनहाय जोङो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जागोन। जोङो बेयावहाय सरखारनिफ्राय मोनसे गिदिर नियाय राहाखौ जोङो लानो हागोन। जुदि नोंथांमोननि बेबायदि धरना होनाया जुदि जेबो भेलुलेस जायोब्ला माबायदि राहा लागोन इयुनाव? जों गथै मा बिटिआरनि सिङाव थानाय आइजो माहारिफ्रानो जोङो बेखौ आयेननि राहाखौ लानाय जागोन। नोंथांमोना मेम'रेन्डामखौ प्रमद बर' आरो हिमन्त बिश्व शर्मानिसिम दैथायहरगोन नामा? हरगोन, जोङो दैथायहरगोन। प्रमद बर' बिथांनिसिम जोङो दैथायहरगोन। माबायदि बिसार लुबैदों? माने जोङो बेखौ नियाय होथारनांगौ, नङाबा फासि होथारनांगौ। बिनि थाखाय नङा, बियो बिदि खालामाबा उनाव फैनानै माबा मोनसे खालामफिननो हागौ ना, बिनि थाखायनो जोङो बेखौ फासिनि नियायखौ जों लुबैदों आरो। थांनाय बावैसो साननै सिगां बर' आइजोनि सासे माहारि बिथांखौ खास्रि बिस्रायै सासे दुथां सुबुङा बुथारदों। दिनै नोंथांमोनखौ जों धरना हाबाफारि लानाय नुदों चिरांनि नैबे रायन' क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव। मा दुखु फोरमायगोन बे जाथायखौ लानानै? जोङो बे सासे आइजो हबिला बसुमतारीखौ खास्रि बिस्रि नायनो हाया हाया बाथामजों बुथारनायनि थाखायहाय जोङो नियाय नांगौ, बिजिरनाय नांगौ आरो। माने आइजो माहारिखौ बेबायदि खालामबाय थानो मोना। मानो होनोब्ला जोंबो आइजोना बिमाफोरनि सायाव बिदि गाज्रि दुथां मानसिया अयथासार खालामनो मोना आरो बेनो। माबायदि नियाय लुबैदों बिथांनि सायाव जाय जों बे बुथारग्रा? नियायखौ लुबैदों जाहैबाय, बिनि सायाव जोङो हायोबा जोङो सरखारा बे गिदिर माबाखौ फासिनि अर्डारखौ लानो हायो आरो नियायखौ बिजिरथारनांगौ आरो। मानो होनोब्ला बेखौ मानो बेबायदि बुथारनांगौ? दाय गैया बिनि सायाव जेबो दाय गैया मानो। नोंथांमोननि मा जायोमोन? जोंनि मोनसे बिअनि सिङाव थानाय एसएजि मोनसेनि सेक्रेटारिमोन बियो। बेनिखायनो जोङो दा एनआरएलएमनि एसएजिनि आइजोफ्रा ओंखारनानै बेखौहाय धरना होनाय जादों। जोङो दुखु मोनदों आरो बेबायदि खालामजानायनि थाखायहाय। साबैसे आइजोफ्रा दले बले ओंखारदों नोंथांमोना दिनै जोंनिया बिथांनि नियायनि थाखाय? जोंनि आइजोफ्राथ' बहुद दङमोन, नाथाय हरखाब जानायनि थाखायहाय ओंखारजोबनो हायाखै आरो। बिथांखौ फासि होजानो लुबैयो नामा नोंथां? लुबैयो, जोङो फासि होजानो लुबैयो। जों खोनादों बिथाङा साननैसो सिगाङाव बिथाङा जेलावसो दंमोन। औ। बिनि उनाव जेलनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो आरो फिन बियो मोनसे गिदिर जाथाय, आइजो माहारिखौ थामहिनबा नोंथांमोननि लोगो बिथांखौ बुथारबाय। बेयो माबायदि दुखुनांथाव जानो हागौ नोंथांमोननि जानानै मा फोरमायो? थारमाने बियो जानो हागौ बेबायदि सिगाङावहाय मोनसे गाज्रि समयसा खालामनायनि थाखायहाय बियो दोनहरजादोंमोन जेलाव। बा बिनिफ्राय फैनानै बियो मोजांसो जानांगौमोन, नाथाय मोजां जायाखै। बियो गाज्रि आखु लानानैहाय दा बिनि सायाव गाज्रि खामानिसो मावनानै होदों। बिनि थाखाय जोङो बेखौ गाज्रि मोननाय जादों आरो दा। गथिखे नोंथांमोननि थाखाय जोंहा थिखानाय मोनसे माहारि आफाद आबोब, जायखौ बर' बिमा आफाद होनना बुंनाय जायो, बिथांमोनखौ मा इनिसियेटिभ लाजानो लुबैयो, जाय जिहेथे नोंथांमोननि थाखायनो, हिनजावफोरनि थाखायनो बे आफादा खामानि मावबाय थायो? लोगोसे चिरां जिल्ला बर' बिमा गौथुम। एसे चिरां जिल्ला बिमा बर' गौथुम बिथांमोनखौ मा इनिसियेटिभ लानो थाखाय मा खावलायगोन दे? जोङो दा जोङो आइजो हिसाबै, जोङो बर' बिमा हिसाबै, जोङो दा गासैबो बे जायगायावल' नङा, गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदि मावफ्लेबाय थायो आरो। सोरबा बिदिनो मिथिया हसिया जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, गान्जा सोबनाय, बेबायदि जानाय लोंनायजोंनो गाज्रि हाबाफोरखौ मावो। सोरखौबा बिदिनो रेप खालामो, सोरखौबा एसे दाय मोनब्लानो बुथारो, साजा होयो, बेबायदि मावबाय थायो आरो। जाहाथे बियो जाफ्लायबाय थाया, बिनि थाखाय जोङो खावलायनाय थायो। थांनाय बावैसो साननै सिगां चिरां जिल्ला बेंटल आउटपस्टनि सिङावनो उन्दै उन्दै सानै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जादों। 12 बोसोर। बिनि सायाव मा बुंगोन नोंथांमोना? बेबोथ' जोबोद गाज्रि, मोजां नङा बेबो। माने बेबायदि खालामफ्लायबाय थानांगौ? माने बेबायदि माने देनद्राइट सोबनाय, बायदिसिना निसा बुस्थु जानाय, मोजां मोजां मानसिफ्रानो गाज्रियाव गोग्लैनानै दङ। दा बे गाज्रिनिफ्राय मोजाङाव लाबोनो थाखाय जोङो आइजो माहारि बिमाफोरखौबो। खावलायनाय जायो आरो एसे गावबा गाव फिसाफोरखौ मोजाङाव लाबोनो थाखायहाय, माने बिसोरो गाज्रिसाव गाज्रि खामानिखौ मावनानैहाय गाज्रि जालांनानै बे सोरखौबा रेप खालामनाय बायदिसिना मावनाय बेफोरखौ लाबोयो। बेनिखायनो जोङो बे गाज्रि हाबा मावनायफोरखौ होबथानो थाखाय बा मोजाङाव लाबोनो थाखाय गावबा गावनि बिमा माहारिफोरखौबो जोङो मोजाङाव लाखिनो थाखाय खावलायो। नोंथांमोना मोनसे दायथ' दङ, इनिसियेटिभ लानांगोन। दिनैहाय नोंथांमोना धरना होबाय, गाबोन बिथांमोननि सायावहाय नोंसोर एफआइआर होनांगौ दङ। लानो नोंथांमोन थिरांथा लादों? सरखारनिफ्रायथ' जोङो लुबैयो, माने बिनि सायावहाय जोङो गाज्रि खामानि मावदों नालाय बियो, जों जेरैबायदि बियो बे आइजोखौहाय खास्रि बिस्रि बुथारदों, बेबायदिनो साजाखौ होफिननायखौ जों माबायदि मेम'रेन्डाम होनो नाजादों नोंथांमोना गाबोनहाय? गाबोन। गाबोन समाव माबायदि मेम'रेन्डाम होगोन नोंथांमोना? आइजो माहारि हिसाबै। बयनिबो रायजो राजासिम बयनिबो सिम हामबाय होयो आंनि गोसो गोरबोजों। जों बेवहाय जिरायनायनि खार'ना, धरना होनायनि खार'ना जाहैबाय जोंनि बावैसोनि सिगां हबिला बसुमतारीखौ बुथारनानै थांनाय मुखा बसुमतारीनि थाखाय बेवहाय जिरायनाय जादों। बियो गाज्रि जाथायफोरजों जानानै थांबाय। बेनिखायनो जों सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै जों गोबां खहा जाबोबाय थाखा फैसा। जोङो सानैजों दाख्लै 2 थारिखआवहाय जों बेंकनिफ्राय 5 लाख थाखा लानानै फैदोंमोन। दा बिनि आखायावसोमोन गासिबो थाखा फैसायानो, नाथाय बिनि जिउआ अबथिरा थैनानै थांबाय। दा बेखौ जोङो बिटिआर सरखारनिफ्राय, प्रमद बर'निफ्राय थैनायनि थाखाय माबाफोर सेल्फ हेल्पनि थाखाय अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै आं बेखौनो आसा आरो मिजिं थिबाय आरो सारमोननिसिम। नियायखौ माबायदि लुबैदों नोंथाङा? बेखौथ' जों मोजां जास्टिसखौ लुबैयो। माबायदि मानसिमोन जेनेबा नोंथांनि आइजो नुनायाव? माहारिनि थाखाय। नोंथाङा बे गामिनिनो नामा? आङो बिनिनो थार लोगोमोन, जों सानैजोंनो मावलायोमोन आरो। माबायदि आखु दिन्थिदोंमोन जेनेबा आगोलाव हौवाया? आखलाथ' बुथारबाय जोङो बिथां। सेंग्रा मानसि, बिदिनो द्राग्स जायो, जौ लोङो सोबो, मानसियाव नुनायावलाय बिराद नम्रथा आरो माने सिगां गावसोर सानैजोंबो एसे माबालायनाय दंमोन आरो दा जों बेखौ बुंनो हाया। दा बिनि थाखायनो बे जौबो गारनांबाय जानो हागौ, नाथाय बेफोरखौहाय जोङो बे थैनाय समाव जों जाबाय दे। बुंखाजोब।